से अक्ट'बर 2025 मायथाइ बारग' बिल थिसनसाइ आफाद बाक्सायारि लखिमपुर जिल्ला बिनि मावख'आवहाय रुंसारि आफाजामिनि कुमार नार्जारि जायखौहाय थुलुंगानि फुंखा होननानै बिमुं होनाय जादों। बिनि दिनै ब्रैथि रुंसारि सान फालिनाय हाबाफारि बेखौहाय बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बिल थिसनसाइ आफाद आरो जोंनि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायैहाय बानजायनानै खुंनाय जादों। आरो गुबैयै थांनाय समनिफ्राय जोंनि बेवहायनो जोङो बोसोरफ्रोमबो खुंनाय जादों। आफाया गुबैयैहाय आफाजामिनि कुमार नार्जारिया थांनाय 2022 मायथाइ बेनि दिनैनि सान 21 अक्ट'बराव रुंसारि जालांदोंमोन। ओंखायनो दिनैनि बे अक्ट'खौ जोङो ब्रैथि सान हिसाबै जोंनि बावहायबो खुंनाय जादों। थांखिया बेनो जे बुंनो थाङोबा आफाजामिनि कुमार नार्जारिया आंनो जि अननायखौ होदोंमोन बेबायदि अननाय मोननांगौआबो खाफाल गोनां सासे सुबुंखौनो बुंनांगोन। माने गोनांथार जानाय समावहाय अननायखौ मोननाय जादोंमोन। नङामोनब्ला गुबैयैहाय सैथो बाथ्रा बे जे आंनि कलेज फरायनायनि जि मोनसे जिउ दानाय जि मोनसे जुजिनाय बुब्लिमोन बे बुब्लियावहाय आङो लामा आन्दायबायनि बा आङो राहा गोथे जाबायनि। थि समावनो आफानि अननाय मोननानै आङो इं 1985 मायथाइयाव पिइउ बै समावहाय पिइउ बुङोमोन, जायखौ आथिखालाव हायार सेकेन्डारि होनो। बे पिइउ आनजादखौ आङो उथ्रिसारनो हादोंमोन। आरो बेनि उनावहाय आङो बोसोरथाम फरायबावदों बङाइगाव कलेजावहाय 1985निफ्राय 88सिम बोसोरथाम आं ग्रेजुवेसनखौ बङाइगाव कलेजनिफ्राय लादों। आरो बे समनिफ्रायनो बुंनो थाङोबा आङो इं 1987 मायथाइनि जि बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायनि आलादा रायजो नागिरनाय सोमावसारनाय बावहाय खामानि मावनो मोननाय खाबुआ आङो आफानि न'आव थानानै बनरगाव खाग्राबारि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बियो बेवहाय थानानै आङो खामानि मावनो खाबु मोनजेनदोंमोन। बै समनि बनरगाव दख'रा बर' फरायसा आफादनि आफादगिरि दानसोरां नार्जारिया आदामोनजों थाफानानै बर' हारिनि थाखाय आलादा रायजो नांगौ बे गोनांथिखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव गामि गामि हाबनानै जि मोनसे फोसावदिंनाय मेल खुंनाय बेफ्राव आङो साखाथि फाखाथि थाफानानै बा खाथियाव थाफानानै आङो सोलोंबोनो खाबु मोनजेनदोंमोन। आरो रायजो बिनायनि जि मोनसे दाहार बुंनो थाङोबा जि मोनसे सोमावसार हाबाफारि लानाय जोंनि जिल्लायावबो गोहोम खोख्लैफैनायफ्रा बुंनो थाङोबा बै समावहाय जों माखासे फरायसाफोर बुंनो थाङोबा आं दङमोन सेनियर हिसाबै। बेनि उनाव परिमल बसुमतारी होननाय दंमोन, बिथाङा दिनैहाय रुंसारि जाबाय गैला बे। दा जोङो ज' लोगो लालायनानै बड'फाखौ बहाय लाबोजेननाय जादों। रायजो बिनायनि गोनांथिखौ बेखेवना होनाय जादों, मिथिं खुंफैदों। बेनिफ्राय लासै लासै आलादा रायजो बिनायनि जि मोनसे गोहोम बेखौ लखिमपुर जिल्लायाव मैखोमैनो बाहागो लानायनि खाबुफोरखौ जोङो लानो गोनां जादों बा लादोंमोनबो। बावहाय गोबां जोंनि गेजेरनिफ्रायबो पुलिस मिलिटारि साजा मोननांदों, बुख्रुबजादों आरो बेबायदि जेल जानांदों। आरो माखासे सुबुंफ्रा पुलिसजों गावथारजादों, मुंख्लं जालांनांदों। बे दुखुनांथाव जारिमिनफ्रा जोंनि जिल्लायावबो जादोंमोन रायजो बिनायनि मुङावहाय। दा जायखिजाया दिनैनि समसिम सफैनायनि सिगांनि बाथ्राफ्राथ' गोलाव जारिमिना, जाय दुखु गोनां जारिमिनखौ दान्दिसे समनि गेजेराव बुंनानैबो फोजोबनो हानाय नङा। गहपुर लखिमपुराव जालांनाय जाथायफोर आरो गोबां बर' मैखोम थानाय ओनसोलफ्राव बुंनो थाङोबा क'क्राझार जिल्लानि बाथ्रा, बै समनि बङाइगाव, नलबारि, बरपेटा, दरं, कामरुप बेफ्राव आरो सनितपुर, लखिमपुर बे आरो जेसेबां बर' थानाय मैखोम जायगाफोर खोलाहाबो गवालपारा जिल्ला, साउथ कामरुप बेफोर जायगायाव नगाव, मरिगाव, कार्बि आंलं जेरावबो बर' हारिनि थाखाय रैखाथि थामोनथा नागिरनानै मोनथाम राजखान्थि दाबिखौ लानानै सोमावसारनाय जि मोनसे जोङो सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। बुरलुंबुथुर दैमानि साहा सेरफाङाव संकसनिफ्राय सदियासिम आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनाय, बिनि उनावहाय बुरलुंबुथुर दैमानि खोलाहा सेरफाङाव थानाय बर'फोरनो मोनसे निलाचल अट'नमास काउन्सिल दानाय, बेनि उनाव कार्बि आंलंनि बर'फोरखौ
हादोरारि ट्राइबेल गनायथि मोननानै बे मोनथाम राजखान्थि दाबि लानानै सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लानाय खाबुखौ मोनबोदोंमोन। दा बेनि गेजेरजों सोमावसारनायनि गेजेरजों गोबां जोङो सैज्य खालामबोबाय, सहाय नांबोबाय आरो जोङो दिनैहाय मोनथाम गोरोबथा खालामबाय, BC गोरोबथा, BTC गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथा। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोङो मोनफैबाय बर' कसारि अनसाइ गावहाय खुंथाइखौबो। दा बिसिम सौफैनायनि आगोलनि बाथ्रा बुंनो थाङोबा बावहाय थुलुंगानि फुंखा आफाजामिन कुमार नार्जारिनिबो माखासे बिहोमा दं, बेखौ आङो बुंनो लुबैगोन। मानोना आफानि न'आव थानानै आंनि सोलोंजेननाय बा आंनि जि मोनसे जिउ दानायनि खाबु बेखौ आं मोननो हादों। आरो बिनि उनावहाय बिनि न'आव थानानै जे आङो सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लाजेननायनि बाथ्राफोर, बेयो आफानि न'आव थानानै आंनि सोलोंथाइनि बाथ्राखौ लानानै बुंनांगौबा आफानि बिहोमा दं। दा आंनि गेजेरजोंनो माबा मोनसे मोजां खामानि जादोंबा बेयो रायजो राजा बिजिरनानै नायगोन, आंहा फोथायनाय दङ। आरो दिनै आफानि बिमुङावहाय खौसेथि बर' सुबुं आफादा जि मोनसे बिनि मुङाव बान्था होनायनि थांखि लादों, बेखौ आङो गोरबोनिफ्राय बरायदों। नाथाय आं बेखौ बुंबावनो लुबैगोन, खेबसे आरो नायफिननाया मोजां, सानफिननाया मोजां। मानोना बियो मोनसे फोसावनायनि उनावहाय आनि निवास जानानै जोङो रावहाबो हेंथा गैयालासेनो आजावनानै लानानै खामानिखौ मावलायोबा बे गोजोनथाव जायो। ओमफ्राय सोरबाया लुबैयो सोरबा लुबैया, बेबायदि हेंथा थायोबा बियो थिग जाया। मान होनायनि नामाव बेखौ बाजि फोनानैसो जागोन। ओंखायनो आं बिदिखौ लुबैनाय नङा। खेबसे सानफिननानै नायनाया मोजां होननानै दिनैनि जे मोनसे ब्रैथि रुंसारि सान फालिनाय, बावहाय आङो खौसेथि बर' सुबुं आफादखौ खावलायदों। दा मा थांखियाव फैगोन बे उनाव मोनथिहैगोन, रोखा जाहैगोन। गमामायै जुदि बेखौ फोसावहैयो, आरो फिसाला हिसाबै बा फिसा हिसाबै बा आफानि अननाय मोनदों हिसाबै बेनो बान्था होलायनायनि जि मोनसे खौसेथि बर' सुबुं आफादा थांखि लानानै खामानि मावनो हायोबा बे आंनि थाखाय गोजोनथाव, बेसेबा गोजोनथाव बाथ्रा, बेखौ आं बुंगोन। अब्लाबो आंनि खावलायनाया बे थादों, जाहाथे बावहाय हेंथा हेंथि थानो नाङा, बावहाय बाजानाय माबा मोनसे बेरेखा साननायफ्रा दा फैथों, बेखौ आं लुबैगोन आरोखि।